Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang. Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang. Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang. बैसागुनि नामाव नोंथाङा मोनसे नोंथांनि प्रडाक्शननि गेजेरजों गोबां दिहुनदों मुङा मा जातनि सिख्ला दिनै रिलिज खालामनाय जाबाय रायजोफोरखौ नायनो थाखाय मा खावलायबाय खुलुमनाय थाग्रोबाय नोंथांमोननि मिडिया चेनेलनिसिम आरो रायजो राजा गासैबो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय दिनै आङो मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज खालामबाय बैसागुनि मा जातनि सिख्ला आरो टाइटेला दा बेवहाय मा जातनि सिख्ला टाइटेला जाहैबाय माने आजिखालि माने सिख्लाफ्रा ओरैबादि दख'ना गाननायफ्राथ' खम जाबाय आरो बिदिनो देलायनायफ्राबो बर'नि स्टाइलाव देलायला माने गोबां रोखोम सिख्लाफ्रा गोबां रोखोम देलायो बेखौ कनसेप्टखौ लानानै आं मा जातनि सिख्ला बे टाइटेलखौ लाबोनाय जादों आरो बाहाय गाननाया दख'नानि बादै वेस्टार्न ड्रेस गानदों जेनेबा खान्दा खुन्दा गाननायफोरखौ बेफोरखौनो आं लानानै मोनसे कनसेप्ट बानायनानै बे मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादों रला बेवहाय ओरैनो कमेडि गानखाय माने मेथाइआ कमेडिथ' कमेडि एक्टरफोरखौ लाबोनाय जादों बेवहाय एक्टरफ्रा जाहैबाय मिजिं नार्जारि रिंखां बरगयारि ओमफ्राय अनसु ब्रह्म लोगोसे आंबो बेवहाय माने एसे रल खालामदों आरोखि ओमफ्राय एक्ट्रेसाव दं जोंहा फ्लरेना मुसाहारि बिथांमोनखौ लानानै आं बानायदों आरो नोंथांखौ माने एसे गुबुन रोखोमै नुनो मोननाय जादों मा साननानै बेबायदि खालामनाय जादों गुबुन रोखोम नुनाया माने साननाया आंना बेनो आरोखि मिउजिक भिडिअथ' बयबो बानायो बैसागुनि खिन्थु एखेयानो फ्राय एखेखौनो बानायो जाहाथे आङो एसे स्टाइलखौ सोलायनानै एसे आनकमन जायो नामा बे माने माबाखौ लादों आरोखि आं कनसेप्टखौ आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों आं गोबां बोसोरनिफ्रायनो बिदिनो मिउजिक भिडिअ बानायबोबाय आरो फिल्म बानायबाय सर्ट मुभि बानायबाय रायजोफ्रा जाहाथे अननानै नायलायो आरो चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालाम बेखिनिखौ आं खावलायबाय ओमफ्राय मोनसे उद्देश्य दंमोन जे गोदोनिफ्रायनो बैसागुफोरखौथ' जों बर'फ्रा फालिखायो जाबोबाय थायो आरो जों गामियाव रंजायो बाजायो नाथाय जोङो गुबुन गुबुन माने रायजोफ्राव गुबुन गुबुन हादोरफ्राव जोङो दिन्थिनाय जाया बेनिखायनो आं मोनसे उद्देश्य लादों जे जों मिउजिक भिडिअ बानायनानै बैसागुखौनो जाहाथे जोङो सारा पृथिबीराव माने गुबुन गुबुन माने हादोरफ्राव जोंनि बर' कालसारखौ जाहाथे नायो बा बैसागुखौ सिनायो बेखिनिखौ आङो थांखि लानानै दिनै बे मिउजिक भिडिअखौ बानायनानै इउटुबाव आपल'ड खालामनाय जादों बे नोंथाङानो गानखौ एसे खननानै होनो हागोन मिउजिक भिडिअथ' आंनो खनदों ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो एसे खनना होनोसै मा जातनि सिख्ला नोंलाय मा जातनि सिख्ला नोंलाय मा जातनि बे आरोखि माने एसे दंबावो बेखौ माने मिउजिक भिडिअखौ नायबानो नुगोन आरोखि नेक्स्ट प्रजेक्टआव आङो फिल्म दङ फिल्मा खुब माने सेन्टिमेन्टेल माबा आरोखि मोनसे काहिनि दं आरोखि बिराद गिदिर मोनसे काहिनि बेखौ लानानै आङो प्रिपेयार खालामगासिनो दं ओमफ्राय बेनि सिगां मादार्स डेआव आङो मोनसे मिउजिक भिडिअ फैगोन दा रेडि जाबाय मथा मथि नैबे बैसागु एबारनि सिस्टेमखौ लानाय जागोन Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang. Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang. Agai ministru to dere rumbang tapliau lahagenang.